बे ओंखाम। ओमफ्राय नैबे माइ दोनग्रामोन आरो ओमफ्राय नैबे फिसाला दोनग्रामोन। मोजां बिसोरो थानाय न'खौनो नारखायाखै, नारखानायनिफ्राय माबा मोनसे खुबिदा दं। माबा सानग्रा सिङावसो हाबजोबना थादों मानसिफ्रानो। जों फैबासो ओंखारनो हादों। फैगोन दे, फैगोन दे। ओरैजाय फैखादों। लांनाय न'खरफोराव नोंथाङा फैनानै जे खबर लाफैदों आरो नोंथांखौ मुवा बेसाद होफैनाय नुनो मोनदों, थारैनो नोंथाङा मा बिफाननिफ्राय होनो? औ नंगौ, दाखालै थांनाय हराव हाग्रानि मैदेरा नैबे पलासगुरि गामिनि जोंनि नब्रै नबासो जोंनि रायजोफोरनि न'खौ सिफायलांनायजों लोगोसेनो बेवहाय गोबां मुवा बेसादफोरबो नस्थ' खालामलांदों। सोरनिबा माइ जालांदों, सोरनिबा गय सिफायलांदों, सोरनिबा थालिर सिफायलांदों। आरो बे खौरांखौ मोननानै आं दिनै नैबे गामियाव फैनानै दुखुथिया न'खरफोराव फैनानै आं एसे खौरां लाफैदों। आरो आङो आंनिफ्राय बेक्तिगत भाबै आङो जा हायो एसे सहाय खालामनो आं नाजादों। आरो जिहेथु हाग्रानि जुनाद, जों बिसोरजों जुजिनो हाया दा, अब्लाबो जोङो एसे गाव गावनो एसे साबधान थानांसिगोन जे जाहाथे जों गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। आरो जोंनि दा सरकारा गोबां बे हाग्रानि मैदेरखौ होबथानायनि राहा लामा लादों, अब्लाबो बे थोजासे बे जायाखै। फेनसिं होनाय दिनै हाबाफारि लादों, स्किम लादों, दै सेर सेरावबो गोबां फेनसिं होनाय जाबाय, अब्लाबो दिनैसिम बेयो गासिबो थोजासे जाफुंसारनो हायाखै। आरो जों बेखौ गोजौ लेभेलसिम बे रादाबखौ बा बे मेसेजखौ होनो थाखाय जों नाजागोन। बिफा। ओमफ्राय मारै मारै जायाखै जिरायला फैयो, न'आवनो जानाय ना बबाव जानाय? न'आव जायाखै, जोंबो गोदागैजोंनो माला सिखारना माला होनो थांखो फाथा मोनासै। अ होहैनायावसो जादों माने। थारमाने बिनिफ्राय थांबाय एसे गोजौआव ओरै ओरै बारबोदोंमोन बुस्थुआ, बैथिं बारबोदों नालाय। हाग्राजों? हाग्राजों बैथिं बारबाय थायो, ओमफ्राय बारनानै न'सिम फैयो, नै बिजोंनो फैदोंमोन, बिजों फैयो। ओमफ्राय ओरै होना लांबाय एसे हरै हाग्रा सेर सेर होना बै बोरिसिम होसोलांनो होनना होदोंमोननो। हराव? हराव खैथासो जाखोमोन? नोंसिनि न'? औ। नों हारसिं दंमोन? जोंहा हिनजाव। बोराय आदायाबो दंमोन? ओमफ्राय नोंसोर मारै मिथिखो? थारमाने नैबेयाव जों बे खथासेयाव उन्दुयो नालाय, बेखौ ग्राम नारबाय, ओमफ्राय माथो होबाय थादोंमोन आरो माथो होनायावबो थाङासै। ओमफ्राय आरो बिथिं फारसेथिं ग्राम नारबावबाय, ए जालालै जाला थुथु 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 होननानै आं लेंबाय आरो, ओमफ्राय लेंबा बे एसे उन जालांबाय आरो खारलांथारबाय आरो बारिजों, बारिजों खारलांबाय। नङाबा ओइथिंबो थांबाय, सिलाजोंबो थांलायलांबाय मासे, ओइखौ नारबाय, सिलाजों थांबाय आरो इयावबो नारबाय। ओं बेयाव थायो, बेखौ नारग्रोबाय, इयाव दुलि दंमोन नालाय। जाजोबखादों ने माइया? माइ जानायखाय नोंसोरखौ बारा थाल लायाखिसै, नङाबाथ' गाज्रि जागौमोन। माइ मोनजानायखायसो। माइखौ मोनजानायखाय नोंसोरखौ बारा थाल लायाखिसै। ओमफ्राय बेखौ नारखांनानै ओइ अर जरायनानै होहरबाय थाबाबो थाङा, थांफिनबायसो, होसोलांदोंसो आरो मानसिखौनो। ओइ फैदों माबाया खबाया ओइनि फै। बे जिब' देरसिन नैबे खर'सासिनमोन आरो देरसिन, ओमफ्राय बिनि आनजाय नैबे, ओमफ्राय बिनि आनजाय नैबे। आंनिफ्राय बेक्तिगत भाबै लाबोफादों आरो बेखौ आं तामुलपुरनिफ्राय।